जाबावगोनब्रा महाराजा मारै थांबावगोन जाखो जिउआ माथो फुजा बोथोर रंजानाय बोथोर जाबाबो माथो जेबो एक्साइटमेन्टानो गैलाब्रा ना बैसोआ एसे रहांनायखाय जेरावबो गोसो गैलाब्रा नोंहालाय मा जालायखो अफ्रि बेथे आरो मेगननिफ्राय मा दै बोहैदों आच्छा बारु थाइबानि लारु गाबदोंसो होमबा बुंलाय मानि खुसियाव गाबदों आच्छा बारु थाइबानि लारु बुंलाय आंनि फिसाजोआ मानि थाखाय गाबदों मा दुखु जादों आच्छा मानो लांफाया बेलाय लांफानांगोन ओइ दावदै दावदै मा जाखो आदा नों माथो अफ्रि बेटेखौ सिनेमा नायनो लांफायानो लाङा आं मानि थाखाय आं लांफाया माथो बेवहाय जेराव थाङो बेवहायनो आंजों थांफानो नागिरो नोंहा आइजों थांफानो हाया नामा आंजोंल' मानो खिथु हा गेदेरजों उन्दैया थांफायाबा लांफा ओइ दावदै लांफा आं लांफाया माथो जेब्लाबो आंजोंल' थांफानो नागिरबाय थायो आंनि लोगोफोरा मा साननांगौ नोंनि लोगोफोरालाय माथो साननांगौ जाखो फुजा मेलायाव नोंनि भागिनखौ लानानै थांफादों बेवहायलाय मा जाखो आं लांफाया मानि लांफाया बेलाय लांबासो थांनो मोनगोन नङाबा थांनो मोना मिथिबाय दावदै आं लांफाया मानि लांफाया लांफानांगोन गोदो उन्दैयाव नोंबो आंखौ लांफायामोन आंलाय मानो लांफानो आं लांफाया जाबाय दागाब आनैयानो नोंखौ लांफानांगोन नङाबा आं आनैखौ हगार हराना सोर नोंलाय आं नोंनि अनजाथाव फिसाला आफा बलेथ' एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा आच्छा बेसेबां नांगौ मिथिखाबाय माथो आफाया आच्छा नोंफाखौ जाम्बा नंदों नामा नोङो नोंसोरनि मोखांखौ नायबानो सिनायो आं मा बुंनो नागिरदों मा लाखुमादों बुं बेसे नांगौ 5,000 मा होनदों मोजाङै होनफिनलाय 5,000 नांगौ आफा 5,000 मानो नांगौ नोंनो 5,000 मानि थाखाय आंबो सेंग्रा देरबाय एसे एनैखौ आंनोबो नांगौ जायोना नोंनाथ' आं गले फैसा बिबाय थायाना आफा दिनैसो आं फैसा बिदों बेवहायबो मानो कुइसन सोंबाय थायोब्रा आफा हरब्रा आफा हर आं नोंनो सुदै मुलि होफिनगोन ना आफा नों टेनसन लानाङाब्रा नों बायदि अनसुला बिफा जोंहा जिउआव रावबो गैया आफा नों बायदि बिफाखौ मोननांगौबा जोबोद खाफाल नांगोन बेनिखायनो नों आफाखौ दिनै आं गोग्रोब खुलुमो मा जातनि गथ'लै नोंनिनो जाद आफा मोसौनि जाद होननानै बुंबाबो सैमानि जाद होननानै बुंबाबो मैदेरनि जाद होननानै बुंबाबो नोंनिनो जाद आफा बेनिखायनो आफा दिनै फुजा मेलायावनो आंनो फैसा 5,000 हरगोनखौ आं मिजिंथिबाय जाबाय थां बै आंनि टेबोल सिङाव दं खिसारा गथ'आ बुरखायनायाव हले माथो आंनिख्रुइबो बांसिनलै आच्छा अफ्रि बेटे मा नोमानैजों थांमारथारगोन नामा नों थांनो हागोन दे थांनो हागोन नोंखौ लाङाबा आं हगार हराना थां ओंखारै थां ओइ शाला बेखौबो ताल लानांगौ जायो माथोलै फिसा फिसौफोर थाबा सासेनि उनाव सासे मोनसे बुंफैलागासिनो आच्छा सोर खोन्थायखो नोंनो आच्छा बारु नोंबो लाइनावसो दङ होमबा थोंजों बुङा मानो 1,000 नांगौ होननानै थां नोंनि थाखाय नोमानो फैसा होनानै दोनखाबाय आं नोमानाव बियो थां बेहा एसे थिगानो जागोन बांद्राय दाबिला गैया मानसियासो देनां देरबा मा जागोनथाय दसे थेनथावनि र' फुजा मेलानि दांदां दुंदुङानो आंखौ उन्दुनो होआखै मैया ओमफ्राय आंनि बिखुनजोआसो आं होनाय दख'नाखौ गाननानै बेरायहैदोंना बेरायहैयाखैथाय दसे उनाव खबर लाहैगोन मा बादाव होफैयो मानि लांफाया बेलाय ओइ दावदै हामबायसै दे हांगारियाय नोमानो लांफाया आं लांफागोन ना नों फिल्म नाया मानो नाया जानांगौ जाखो नोमफायाबो नायगोन आरो आफा नोंबो थांफागोन आंलाय मानो थांनांगौ जाखो मानि थाङा बेलाय मालाबाबो फुजा मेलाफोराव ज'-ज'खौनो थांनाय जायाखै बैसागु फांसन जाबाबो हारसिं फुजा मेला जाबाबो हारसिं बेरायहैबाय थायो फिसा फिसौफोरजों बेरायफानांगौ बेखौथ' मालाबाबो मिथिया देग्लाय जमा थांगोन हारसिं थांनो मोना रावबो खोनाबायना हारसिं बेरायनो मोना नों बिसि दं फिसा दङ बेफोरखौ लानानै बेरायहैनाया मालाय हौवाफोराबा मालाय बेसे न'खरनि मानसिफोरखौ लानानै बेरायहैयो दान्दिसे सम रंजाहैयो बेहा गैया हारसिंल' थांखुमाबाय थागोन
खिन्थिलायबा बहा गलियालासिनो थानो आंलाय जागोन थांगोन दा मोनायाव वाइला दंथारो माथो बेबो नोंसोरनि होननायखौनो खोनादाव लाबाय आरो दसे थानानै ओंखारनोसै जोंबो जोंखौ गारनानै जेरावबो थांनाङा न'खाय फिसाजोआ बेसे मोजां लिंदों आच्छा बार थाइबानि लारु जागोन दे न'खरनि मानसिफोरजों फुजा बेरायहैफेराखै आं बिखुनजोखौबो लिंनांगोन र' ओरैनो बिसोरखौ आन्था लानानै थांजानाय नङाना बिखुनजोखौबो ओंखारना थानो खोन्थाहरखानोसै हेलौ बिहावसो फुजा नायनो बिखुनजोखौ रेडि जानो खोन्थालाय जों दसे उनाव थांगासिनो दे होमबालाय दोनथ'बाय हेलौ एम राजा नों रेडि जाबायना नै आंबो रेडि जानोसै दासो आइमोना आफामोना माबायाव थांदों थाइलेण्डआव बेरायहैनो थाइबानि लारु नंगौ नामा औ नंगौ नों शिलंआव थांनो होननाया थुदो थांनोसै आंहाबो आफानिफ्राय फैसा बिनानै मोनखाबाय होमबालाय नों रेडि जानानै थाखादो आं नोंखौ लायनो थांगासिनो दे जागोन खावगालि आइयालाय आइ आरो आफामोना थाइलेण्डआव बेरायनो थांदों आयौ माला थांखो दानि बावैसो ओंखारलांदों थाइलेण्डआवसो थांदों होमबा औ मानोबा फैदोंमोन जेबो नंला दे नोंसा आइजोंसो खामानि दङमोन जों थांनोसै जागोन दे दावसो देलाय जाय आसाखौ लानानै फैदोंमोन माथो जायासै औ दालाय माथो खालामबावनो आंनावबो एसेसो फैसा थानायमोनब्ला होनो हागौमोन दा आखायावनो फैसायानो गैया जेबो नङा दे हाबालाय नों होखायोना गैयाबालाय बबेनिफ्राय होनांगौ जाखो गामिनि प्रेसिडेन्टनाव सोंहैनायनि नंगौ औ थाबा हरगोन बियो औ होमबालाय बिहिनिसो मोनबाय बायोदां जागोन दे आहै दाउ जाना बिलांगोनां अखोरां सायाव नारजि बेसेबा गोबावनि उनाव बेरायनो मोनसिगोन बेबो थाइलेण्डआव नारजि जाबाय दे जाबाय बांद्राय इसिबां फुरथि जानाङा नुबाय रायजोफोर नुबाय बे नारजिफोरा जिबायदि बरिंहाय बहाबा बेरायनो थांनो नागिरबाबो माबा सिरि थांनांगौ आरो खुसिनि मोनफ्रोमबो बुब्लिफोरखौनो जोङो रंजा बाजा हगारनांगौ मिथिबाय नारजि बुदां दाथ' जों बेरायनो थांनो नागिरदों नालाय जों रंजा बाजासो थांनांगौ ना मा होनो थबिरान हा माथो रंजानांगौथ' आरो आधा जिन्दगियानो गावनि गामियाव गावनि हादोराव गावनि डिस्ट्रिक्टआव थानानैनो जों बोरायनोसै बुरैनोसै बे फैबाय थानाय आधा जिन्दगिखौबो जोङो बेबायदि हगारबा जानाय नङाना बेनिखायनो फैसा थाखा एसे खामायनानै बेरायहैनांगौबो गुबुन हादरनि मानसिफोरखौबो नायहैनांगौ नारजि बुदांलाय बेफोरखौलाय मा मिथिनो आच्छा मोनसे खोथालै आंहा बुस्थुफोर बावनायनि मोनसे हुदा दङलै नोंसोर गोसोखांहोबाय थादे गाबागाव बुस्थु गाबागाव मोजाङै दोननानै ला आच्छा आइमोना बहा बेरायगोन आंबो बारा मोजां मिथिया र' जायखिजाया हटेल बुकिं खालामखाबाय आरो ना ओमफ्राय गुगोलाव थिगसे रिसार्च खालामबाय आङो बहा मा जायगा मोजां दं बहा मा दङ इउटुबफोरावबो नुबाय इन्स्टाग्रामफोरावबो नायबाय दा नायखाजोबनानै लाखाबाय आरो टेनसन गैया आच्छा मा भाषा रायलायोब्रा थाइलेण्डआव थाइ भाषा रायलायो आरोहाय आच्छा बर' रायलायगोन ना रायलायाब्रा मानो बर' रायलाया जानांगौ जाखो जाय थाइलेण्डनि मानसिया बर' रोङो बे बर' रायलायगोन जाय बर' मानसि बे बर' रायलायगोन दा खोथाया जाहैबाय थाइलेण्डनि मानसियाबा बर' रोंगौ ना रोङा आरो जोंबा बर' मानसि लोगो मोनगोन ना मोना गोदाव सोराव रायलायबाय थानालै नोंसोरो थाइलेण्डनि मानसियालाय मा बर' रायलायनो रोंनांगौ जाखो होद सासेबाबो रोंनाय थाथारगोनलै बे थाइलेण्डनि मानसिया बर' भाषाखौ बुहुमाव मोनसे हादराव गुबुननि भाषा रोंनाय सासेबाबो थाखायोब्रा जेरै जापाननि मानसिफोराबो जोंनि बर' भाषा रोंग्रा सासे दङ थिग बिदिनो थाइलेण्डनि सोरबा सासेथ' थाखाथारगोनलै जोंनि बर' भाषा रोंग्रा मा बिदि होननानै नागिरहैनोसै नामा जोङो थाइलेण्डनि सोर बर' रायलायो होननानै बे थफेरामाबो जाया मा होनो आं हले थाइलेण्डनि बिराद भिडिअ नुबाय नुनायालाय मारैबा जायगाबो दंथारो माथो थाइलेण्डआव थागोनथ' आरो मोजांबो गाज्रिबो थागोन आरोहाय जोंनि इन्डियायावबो माथो गाज्रिबो जायगा दं मोजांबो जायगा दं बिदिनो थाइलेण्डआवबो मोजांबो जायगा थागोन गाज्रिबो जायगा थागोन आरोहाय जोंहा मोजां जायगायाव थांगोन आरो आं हले मा सानदों मिथिगौ ना थाइलेण्डनि आइलेण्डफोराथ' बिराद फेमास ना आइलेण्डआव थांगोन जोंहा ब्लु लागन दै नायगोन ओमफ्राय ओरैबायदि बुस्थु ट्राय खालामगोन आं जाफेरै बुस्थुफोरखौबो आच्छा जिबौखौबो नामा थै मानो जानांगौ जाखो जिबौखौलाय आं गिलु बालु आयै आच्छा बेफोरखौ बाद हो आच्छा बे ट्रिपनि मेनेजमेन्टखौ सोर खालामदों हाफांना थफिराम आं मिन्थियालै आं थांफाग्राल' बिदि होननानै गोदाव सोराव खालामहैबा मा जानांगौ जाखोलै नोंसोर आं हले जेबो ताल लायाखै दै नोंनो सिगां खोन्थाखानायमोनब्ला नों थाङासो होननानै बुंगौमोन बेनिखायनो नोंखौ लाबोखुमादों जों जेबो नङा दे फ्लाइटआथ' जोंना गाबोन फुङावसो दङ नालाय गाबोन फुङाव थांबाथाय जोङो माबायाव मोनगोन 8टा 9टासोआव मोनहैसिगोन जोङो बेंककआव हा थ' बेंककनि थाखाय आङो माबा लाखाबाय आरोना हटेलखौ हरसेनि थाखाय आं बुकिं खालामखानानै दोनबाय बिनिफ्राय बहा बेरायगोन बेंककआव थांनानै नायनोसै बाल नुबाय नोंसोरनि थाखायनो आंसो नायनांसिगोन ओइ नारजि बुदां मा टेनसन लादों नोंलाय र' आं फन रायलायहरनि बावै सोरजोंलै सिरि थाथ'र हेल' सादिका मिहापां
बाप्पावय I'm from India โอเคค่ะสันเปเพจก้นเฟซบุ๊กของคุณจริงๆพรุ่งนี้เราจะไปมันพาเราจะทุ่งทุงเครคินมหานครพรุ่งนี้สาวโปรดเน้นนาพิกาตุงเที่ยวดีพี่ปาราตูไทยแลนด์ให้เราซับรู้ไว้โอเคค่ะโอเคค่ะโอเคใช่ครับโอเคค่ะขอบคุณค่ะ बाप्पावय नारजि बुदां मा भाषा रायलायखोलै हापाङा जानो गावसो मिथिसिगौ आरो आंहा थाइलेन्डनि लोगो बानायनानै लाबाय फेसबुकनि बा माला खालामनानै लाखो नों बिदि जाय जायगायाव थांगोन बे जायगानि गासैबो बुस्थुफोरखौनो सोलोंखाजोबना लाखायो आङो बेसिक नलेज मा नांगौ मा नाङा बेफोरखौ आङो सबखौनो नायजोबनानै लाखायो ओमफ्राय माथो होनखोब्रा नोंलाय आं होनदों आरोहाय आं इन्डियानि नोंनि फेसबुकनि लोगो होननानै आरोना ओमफ्राय जोङो थाइलेन्डआव थांगासिनो दङ ओमफ्राय जोंखौ एसे हेफाजाब हो होननानै बुंदों आरोहाय ओमफ्राय जागोन दे होननानै बुंदों आरो गावसोरबो बे फेसबुकनि मानसिखौनो फोथायजायो नामाब्रा फोथायजाया बे उननि खोथासै जोंबो मालाय जाम्बि बानायजागोन आरो बिसोरजों माखौथ' एसेबां गिदों नोंसोरलाय आं थानायाव नैबे हाबां थानायाव गिनाङा ना देलै दे नोंनि सायावनो थाइलेन्ड थांनोसै होमबा जोङो आंहा नुहैबानो जाबायलै दे हनै एयारपर्टआबो सफैखासिगोन जोंना गुवाहाटीनिया ओमफ्राय बानलु बेदां फुजायाव जानला मानला हर फाथोल' बेरायनाङा दे जों गैया न'आव मोजाङै था सोरां बारां न'आवनो थां बांद्राय हरजासे थानाङा जागोन दे मा जाखो बेलाय आयौ बिदिसो होनबाय आरो माबायदि नुदों आंखौ माबायदि नुदों जानांगौ जाखो हांग्रिमोननि बायदि नुदों बास नोंनाबाथाय बिदिनोल' थौदो थांनोसै फुजायाव आफा आरो मा जालायखो आं एसे लोगोफोरजों बेरायहैनो थांनि आङो न'आव फैथ'आबो जानो हागौ मानोबा लोगोफोरजों एसे बेरायहैनिब्रा आं गोमायाना मा गोमाजानो लुगैयोब्रा आच्छा बारु बहा थांनो नागिरदों लोगोफोरजों ब्रा दा प्लानिंखौ बानायथ'वाखै आं गेजेर गेजेर फन खालामगोन ना सिख्ला लोगो हमनो थांनो नागिराखैथ' आफा नोंबो मा सानोलै दे थां मोजाङै थांनानै मोजाङै फैबानो जाबाय आबा अके होमबालाय टाटा ओमफ्राय थौदो दे जोंहाबो बेरायहैनोसै जागोन दे बिखुनजोखौबो लांफागोन हाबाब आइखौलाय मानो लांफानांगौ जाखो मा बुरै मानसि होननानै इगनर खालामजागोन नामा बुरैफोरखौसो बांसिन बेरायहोनांगौ मिथिबाय बेनिखायनो बिखुनजोखौबो लांफागोन आं जाथारलायबाय दा बेहा मा जाथारलायबाय बिखुनजोखौबो लांफागोन आं नोंहा लांफाया था हायना मुलि होना लानानै जारलासो जाबाय आंहा मानोबासो हायना मुलि होफ्लांनाय आं उल्थासो जाबाय दे बिदिब्ला नोंसोर थांदो दे नोंबो मोजाङै थांबानो जाबाय दे गारिखौ बांद्राय स्पिड सालायलांनाङा दे फुजा बोथोर ओरै मा जायो जागोन दे हेपि जार्नि बाय बाय थ' लोगोफोर थाइलेन्डनि ट्रिपनि थाखाय बयबो रेडि खादा ना औलै केप्टेन औ है मा केप्टेन होनलाबायो दालाय नों जोंनि केप्टेन नङा होमबा दे केप्टेनखौनो होननानै बुंदो नोंसोर आंखौ नै बेगाथ' जोंना नांगौनि बारा लानानै फैबाय दा एक्सट्रा बेगनि फैसा होनांगोन जोङो एयारपर्ट सिङाव मिथिबाय ना नोंखौलाय सोर इसेबां बुरजा बेग लाना फैनो खोन्थानाय आंना बेगा मोनसेल'लै टेनसन गैया आंना फट' साफायनांगौ होननानैनो बुरजाथार लानानै फैबाय बाला थाइलेन्डआव एसे दाम खमावनो जि मोनो होननानै बावनानैसो दंमोन आं नङाबा आं जिखौनो बारा लाबोआमोन दालाय माथो खालामबावनो लाबोबाय जेब्ला हरफानो हागौमोन ना जोङो फिसालानो है ना दे आंनो नांखागौ ओरैनोबाबो फैदो एयारपर्ट सिङाव हाबैनोसै फैसाबो सोलायबावनांगौना जोंहा ओइ थाइलेन्ड थांग्राफोरानो फैसाबो सोलायाखै होमबा बायना आं अर्गानाइज खालामाबा जेबोआनो जाया बावगारथारदोंहाय मा नोंखौ लाखुमानायानो बावगारनानै थाजोबदों बालनि दे दाबो जेबो नङा कलकातायाव सोलायनोसै ना आं हले जेबो मिन्थियालै थांफाग्राल' आं हले नायग्राल' दे जेबो नङा लोगोफोर जेबो नङा कलकाता एयारपर्टआव आरामसे एक्सचेन्ज खालामनो हाखायो ओमफ्राय जोंनाव दा सासेयाव 10K भात थानांगौ आरो दै ओमफ्राय जोंनाथ' फरेस्ट कार्ड दंखायो नालाय उनावहाय थाइलेन्डआव माबायखानोसै आरोना जेबो प्रब्लेम जानाय नंला केस गैयाबाबो दा जोंनो नांखाथारगौ आरोना दा 10K भात नांथारगौ सासेयाव बर्डिंआव चेक खालामबा नायो आरोना जोंनाव बेसेबां केस दं गैया स' सासेयाव मिनिमाम 10K थाथारनांगौ नालाय दा जोङो कलकातायाव थांनानै एक्सचेन्ज खालामहैनोसै देलै केप्टेन नों मा खालामो खालामदो दे होमबालाय नोंथांमोनाबो थाइलेन्डनि ट्रिपखौ जोंजों इन्जय खालामदो नोंथांमोनाबो मालाबाबो थाइलेन्डआव थांनो लुगैदोंबा जोंनि भिडिअखौ इनफरमेसन होनायखौ गेजेर गेजेर गोसो होनानै खोनासंलांबाय था दे लोगोफोर फुजानि नोंथांमोनाबो मेला नायगासिनो दङ नङा होमबा थ' लोगोफोर आंबो भिडिअ बानायनाया एसे गुसुं जादों थ' नोंथांमोना जेबो दुखु मोननाङा जा फुजानि आरो गोलाव गोलाव लाबोगोन थ' लोगोफोर बाय बाय दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'बाय मासे गोबाव खालामखोब्रा फावगालिया दा गामिनि सोरबाफोरा नुबा दिगदार जालायगोन ना थाब फैबा हामसिगौमोनलै फैबाय माथो